गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर नै आं दायो बालिपारायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर मानो होनोबा आं मोनसे खामानि लाना थांनो ओंखारदों खामानिया बेनो जाहैबाय जोंहा आब'आ दाखालि जे आङो नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन हस्पिटालावहाय लांनाय आरो लोमजानाय बारा जादों होननानै बेनिफ्राय आङो दा बेखौनो आरोना बा जोंहा न'आहाय बालिपारायाव नालाय तेजपुर खाथि जायो बेनिफ्राय दा बेयाव आङो न'आव दोनलांनो थाखाय ओंखारबाय आरोना लोगोफोर नै दायो थांनो रेडि जाबाय थांसै होमबा लोगोफोर नायलांदों अननानै नै थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर थांनो ओंखारबाय लोगोफोर बे माबाया नै दायो गहपुर टाउन मोनबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जों थांबाय थागोन दायो सायिदुवाराव बिशाल मार्केट मोनबाय गहपुरनि बिशाल मार्केट सारियालिनिफ्राय बालिपारानिफ्राय सायिदुवार बालिपारानिफ्राय सारिदुवार नै नायलाय आगे सिगोन आं दा दे नै बे दैसाया बिराद गोदोर आरोना बे बरलि दै जिया बरलि होनना बुङो बेखौ दुगैनो हागोन ना हाया बेयाव दुगैनो थांलांदो गोदोरथार नै बालिपारा मोनबाय
बालिपारा मोनबाय आरो लोगोफोर नायलाय नै फैयै फैयै मोनफैबाय बालिपारायाव अखा हादों नामा हो अखा हादोंमोन खोमा आरोना नै फैफालाय बेनो आरो लोगोफोर नै बालिपारा मोनबाय जोङो दायो साहा दावखोनोसै सारिदुवार थांगासिनो आरो दायो सारिदुवारा माबाया बालिपाराया बेलेग बेलेग जाजोब्बाय बालिपारा मोनबाय लोगोफोर दायो बालिपारायाव दं आरो खोनाबाखै हेलो फोन लगाया साहब मोबाइल ले जाने की दिया साइलेंट हो जाएगा मा बाजार सारिदुवारनि हाथायखौ मोनबाय आरोना जोङो लोगोफोर नै लोगोफोर नै जोङो सारिदुवारनि हाथायाव आरोना मैगंसो बायबाय आरो माने जोंनिथिं ओंख्रिया बिराद बारा नालाय ओमफ्राय जों दाहायनो थांफिनगोन नालाय बेखायनो मैगंखौ लांफानो होननानै जों हाबबाय आरो लोगोफोर नायलाय मा मैगं ओंखारदों मा होनदों केरेला बे केरेलाखौ जाजायो जाबालाय आरो केरेलाखौ मोजांसो केरेला लानोसै दायो जों मैगं लाखांबाय लोगोफोर दायो थांफिननोसै हाथायाव दसे मैगं लाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय फिथाइ मेंग' लाबाय बेनिफ्राय माबा माबि लाबाय आरो न'आव दसे जाहैनोसै दायो थांगासिनो लोगोफोर न'आवहाय नै लोगोफोर बिराद गोजाननिफ्राय फैयै फैयै सफैबाय आरोना दायो एकदम सारिदुवार बिथिं सिंलिमारि ओमफ्राय नै दा गामियाव मोनफैबाय थारायबारि होननाय गामियाव ओमफ्राय दा जोङो फैबाय आरो दा न' मोनफैबाय नै बिराद हाजोआ खाथिथार आरोना नैबेयाव नायहैनो लुगैदों आङो कारेन्टआबो नै बिसिना लाइना 1 सप्ताल' जादों आरो फैनाया नै हाबनोसै आरो आं दा न'आव अब्ला आङो लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामला नामा माने प्राय जोंथ' ओंखारबोनायबो जाखायासै आरोना माने बेमारि लाबोनाय नालाय बेनिखायनो डाइरेक्ट फैबाय आरो माबाफोर लानांगौबाबो माबाफोर जानो लुगैबाबो जों हाबासै माने थांनाय टाइमाव जों खालामलांसै हाबलांसै नांगौखिनिखौ लालांसै होननानै सानबाय लोगोफोर अब्ला आं दिनै भिडिअखौ बेसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर बाय बाय